बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा राजखान्थिनि फोथाराव गोदान नाथाय गोदानब्लाबो थाद'नाय गैयै मेंनाय गैयै राजखान्थिनि फोसावदिं मेल खामानि एबा मेल लानाया थाद'नाय गैयै बे समाव सोलिगासिनो दं आरो रोजा रोजा आइजो रोजा रोजा राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनदों आरो मदद होनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव बिधानसभा बिसायख'थियाव जेरैखि जाया टिकेट होनो थाखाय दाबि खालामनायाबो जोरदार सोलिगासिनो दं। आरो बे समाव मख'नांगोन सानफ्रोमबो मोनसेल' नङा मोनबानिफ्राय मोनद' मोनस्नि गासै मोन जिहालागि मेल मिटिं खुंगासिनो दं सेउलि महिलारि बिथाङा फोरमायदों दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव एबा क'क्राझार बिधानसभा बियाबनिफ्राय एमएलए महरै गसंनानै देरहासार जानानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि रायजोनि समाजनि खामानि मावनायाव मदद होनायनि बाथ्रा बुंदों। लोगोसे फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनिफ्राय मदद लानानै बिथाङा क'क्राझार बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै बिपिएफनि जानानै बिजाथि महरै खामानि मावगोनखौ बिथाङा रोखा खालामदों। बे समाव फिन फोरमायबावोदि सेउलि महिलारि बिथाङा राजखान्थिनि फोथाराव गोदानब्लाबो नाथाय सानफ्रोमबो थाद'नाय गैयै मेंनाय गैयै राजखान्थि फोसावदिं मेल लानाया सोलिगासिनो दं। फिसायनि थाखाय आं केम्पेइन खालामनांगौ खारन जोंना खोथायावनो दंखायो शास्त्रआवनो दं बे फिसाया जेखौ मावो बिसियाखौ सापर्ट खालामनांगौ ना होमबा दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा सोरबा इन्जिनियारबो नङा जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन एसि रुमावहाय खिन्थु जिहेतु आंनि फिसाया समाजनि खामानि मावग्रा नालाय बेना खामानियानो समाजनि ओंखायनो आंबो जेखि जाया मानो आंबो हाद्रियाव ओंखारनानै फैखाथारनांगौ मोनसे समाव दा बिदियाव आं नुनो मोनदों जे दा बाहायथ' आं दिनैहाय गथाय फार्स्ट टाइम फैदों बे जायगायावहाय बिभिन्न जायगायावहाय लामा गैया बबेबा कालभार गैया बबेबा दालां बायनाय बबेबा इरिगेसननि बेबस्था गैया माइ गायनो हायाखै बबेबा गामिया खुरख'लांबाय बेफोरबायदिखौ आं नुनो मोनदों। बेफोरखौ नुनानै आं सारनाव मेसेजखौ होयो दे बेबायदि गामियाव बिदि प्रब्लेमा दङ साराथ' येस होनो खालायगोन होनो खिन्थु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने बबेबा दोनसोबाय सोरनिखौबा माबा बबेबा थासनबाय बेबायदि जायो। आं बारे बारे होनबाथ' सारा 40टा समस्तिखौ नायनांगौ नङा होमबा सारा दिनैहाय जानो हागौ जोंनि बेनि एमसिएलए बे चिफ जाहैबाय खिन्थु 40टा समस्तिखौ नायनांगौ बेलायावहाय बिथांना गावनि समस्तियाव बेरायनो टाइम मोना जायो। दा बिदियाव जोंनि समस्तिनि मानसिफोरना एसेबाबो खुद्रिनायखौ आं नुनो मोनदों जे जोंनि समस्तिनि चिफ जानानै जोङो सारखौ दाबो फेस टु फेस खायफा नुफेराखै बा जोंनि गामियाव फैफेराखै बेफोरखौ आं समस्याखौ नुदों। दा बेफोर खेथ्रआव आं सानदों आरोखि ना जिबनावथ' अनेक आराम खालायबाय एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा ओंखायनो आंबो एसे जिबनावहाय बे जिबनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जिबन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो दा बे खेथ्रआव सारा मावनो नागिरबाबो अफिसियेल खामानिया माखासेया थाथ'यो बे खेथ्रआव दिनैहाय बे लामाया जानांगौमोन फुराना लामा बेफोरो दा बेफोर जायाखै नुफैनानै जोबोद गाज्रि मोनदों दुखु मोनदों नोंथांमोननि थाखाय जे मानसिफ्रा बिदि खस्थ' खालायनानै 2026आवबो दासिमबो लामा गैया माबा गैयाखौ नुबा जों एसे दुखु मोनो आरो दा बेफोर खेथ्रआव नोंखायनो आं सानबाय आङो मालायखौ फन हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयार खालायो दा बे खेथ्रआव जुदि आंनो जुदि एमएलए जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार जायाखै बेफोरबायदिखौ आं नायनो हागोन आरोखि नागिरदों आं जुदि एमएलए जायोबा मोनसे अफिस बानायगोन बे अफिसावहाय जोंनि मानसि थागोन जेरैहाय प्राइमारिनि जोंहा आइजोफोर दङ बिसोर थागोन प्रत्येकटा जायगानिफ्राय जों मानसिखौ बासिख'नानै दोनगोन आरो जुदि नोंस्रा माबा मोनसे एप्लिकेसन होनो थाङोबा होमबा बे अफिसाव जों जमा लाखिगोन आरो बिदि सोरनिबा दरखङाव जिरायनानै थानांला जमा लाखिनानै प्रत्येक सप्तायाव आं खेबसे पाब्लिकजों मिट खालायगोन नोंथांमोननि सुखु दुखुखौ खोथाखौ खोनासंनो नङाबाथ' नोंसोर बोसोर सासे एमएलएखौ नुनो थाङा दा आं बेखौ नुदों बे प्रब्लेमखौ नुदों ओंखायनो आङो बे डिसिसनखौ लादों जाहाथे कनस्ट्राक्टिभ वे खामानिया जायो दा आङो हस्पिटाल सालायो हिसाबै मिथियो जे मेगनाव केटारेक्ट जानानै अनेक मानसिया थाङो मेगन नुवा
अपारेसन खालायनानै हो नेपालाव थांनो फैसायाबो गावनाबो थोजोबा ओजोंहाय नोङो बिदिनो थांनायावबो माबाजोबा दा जुदि आं MLA जायोबा आं मोनसे डिसिसन लानो हायो कि बोसोराव आं खमसे खम 200 जन मानसिनि मेगननि केटेरेक्टखौ चिकित्सा खालामना होगोन होननानै बुङोबा प्रत्येकटा गामिनिफ्राय साफा सानैयाथ' थाखायो जोङो बेफोरखौ खांनानै लेयार टु लेयार बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाजागोन आरो दा दङ दा सासे MLA नि खामानिया मा बिथांनि खामानिया जाहैदों अबे अबे जायगायावहाय मा डेभेलपमेन्ट जायाखै खारन स्टेटनि सेन्ट्रेलनि जेसेबां फान्ड फैयो बियो स्टेट होया MLA नि होया जोंनि बाहाय समस्थियाव गोलैफैयो दिनैहाय फिसा फिसौ जेनेबा अरुणोदय आसनि बेफोरबो जोंना MLA नि दारासो फैयो विधवा पेन्सन मा पेन्सन जेसेबां नरेन्द्र मोदीया गोजौआवहाय डिसिसन लागोन पाब्लिकनि थाखाय बेफोर गासिबो MLA नि आखाइजोंनो सफैजोबो ओंखायनो MLA सासेनि आखाइया बिराद गोरा आरो बेनि गेजेराव जुदि मिनिस्टार जाबावनो हायोबा सासे मिनिस्टारनि फान्डा बेसेबां 3000 कोटी गाहाम आरो हाग्रामा सारनि अल मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फान्डा 700-800 कोटी होमबा बेनि डाबलनि डाबल 3 गुन डाबल बिसोरो मोनो दा गोसो खालायबा गोसो जाबा सासे मिनिस्टारा गावनि समस्थिखौ डेभेलप खालामनो हायो आरो माने दा किन्तु हाग्रामा सारना बै 700 कोटी थाखाजोंनो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ नायनांगौआव अफायबा खामानिया थालाङो एखनबा जेन'बा लामा बानायबाय बाहाय अफा थालांबाय अफा स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरबायदि बानायनायाव थालाङो दा बिदियाव सासे मानसि ओरैबायदि मानसि नांगौ जे गावनि फान्डखौ गावनि मोननाय फान्डखौ इउटिलाइज खालायजोबनाय गावनि समस्थिनि थाखाय दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो दिनैहाय गसंदों आरो गसंदों बलेथे नोंथांमोनहा जिहेतु गार्जेन जोंनि न'नि मानसि जाहैबाय नोंथांमोननो खोन्थाफैनाया आंहा दरकार जे आं इलेक्सन गसंनो नागिरबाय नेक्स्ट टाइमावहाय आं बेफोर खामानिखौ मावगोन दा जोंहा अनेक सिस्टेमाव अनेक रखमाव भुल थायो गामिनि मानसिया थाङो गेटनि दरखौ मोखाङाव जिरायहैयो सोरबा एखनबा 500 थाखा एखनबा 1000 थाखा लानानै फैयो नङा होमबा दा समस्याथ' बिदिनो समाधान जाया सोरबा मोनबाय सोरबा मोनाखै दा बिदियाव मा जायो जोंनि गेजेरावनो माने एसे खुद्रिलायनाय फैयो आरो दिनैहाय हाग्रामा महिलानि हिनजाव हिसाबै आङो मोजां पजिसनाव थानानै गावनि बिजनेस मावनानै माने मोनसे मोजां लाइफ स्टाइल आंहा दङ बाहाय जुदि आङो पलिटिकेलाव फैयोबा आं बिदिनो हाग्रा बंग्रा लामा हाद्रि फुद्रियाव बेरायनांगोन नङा होमबा बयजोंबो रायलायनांगोन किन्तु सासे पलिटिशियाना बेखौ मिथिखानानै लानाया दरकार जे पलिटिशियान जाबा न' सिङावहाय बा अफिसाव जिरायनानै थानाया खामानि नङा